खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जानुवारि शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, देहाखौ मोजां मोनगोन। वृष राशि। नोंथांनि सोलोंथायाव नखरनि सुबुङा हेंथा होगोन, गोसो गाज्रि मोनगोन। मिथुन राशि। जेरावखि थाङा सुथुरजों सोफै सोफै खालामजागोन, लामा हान्थिनायाव असान्थि जागोन। कर्कट राशि। गोजौ फारसे दावगालांनायाव मददनि गोनांथि जागोन, नाजाथाबनाय थानांगोन। सिंह राशि। गोसोनि साननायखौ बुंथिना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु जागोन। कन्या राशि। नोंथांनि मावनाय हाबायाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ, बेरेखा सानजागोन। तुला राशि। सोरजोंबा गाज्रि मुं सुजानो हागौ, साना गाज्रियै बारलांगोन। वृश्चिक राशि। जानाय लोंनाय हाबाफारियाव बाहागो मोनफानो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। धनु राशि। गोथार रादाय खानो मोजां सान, गोरोबलायनो हागोन। मकर राशि। नोंथांनि थांखि लानाया फैमाल थांगोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कुम्भ राशि। आखायाव थानाय रांखावरिफोरा जोबस्रांगोन, नांगौ मुवाफोरा जोबनाय नङा। मीन राशि। समाजनि हाबाफारिफोराव बाहागो मोनफागोन, खामानियाव मुखुब जानानै थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।